थिगसो जोगौमोन आं नोंबो नोंसै एसेखौनो बोलो होखाया मा खालामनांगौ बिसोरखौलाय आं मालाय नोंखौ जंखायनायखौ बोरै नायनो थानांगौ बे गोजौखौ नायनो हाथारलामोनलै आं ओरैबायदि मानबायमोन बिगुरा गोलाबखागौमोन बे आं खुरनायमोनब्ला मोजां नङा बिसोरो बाइक खावनानै मटर खावनानै फाननानै जाग्रा फिसाफोरजों नों थाथ' दे आं दसेनो फैगोन दसेना गोबाव खालायो आंलाय माथो मिथिगौ सफैबाय रुफालि बावद्रायबाय फैदो हाब्राङाव दे नोंसिनि दिनसै खुगाजों खुगा रुजुहैदो बेयावनो जिरायनोसै नामा रुफालि जिरायजागोन बेफोर जाथाया बोरै जानो मोनखो बेफोर जाथाया मार जाखो आंबो मिथिया गैलालै गैला जाम्बायानो खालामजामारबाय आं माथो रुफालि बिसोर बे जायगानिनो दादागिरिखा सिख्ला सासेबो नुदावनो हाया नोंगौ आदा नाथाय आं नोंखौसो लोगो हमनो फैदोंमोन नाथाय रुफालि नों हारसिं बेरायनायखौ खम खालाम नों मानो दानो बिदि गोसो लाबोदों बिदिबा नों आंनि साननायखौ जाफुंहोआ नों साननायखौ गियो नामा नोंबो सेंग्रा आंबो सिख्ला बेयाव मा साननांगौ गोनां दं नङा रुफालि नों बिदि दासान ओहो ला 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 राता राता जुदि नों आंनि थांखिखौ सिफायो अब्ला आं बे बुहुमाव थांनानै थाया बिदि नङा रुफालि गोसोखौ हमथा आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन I love you हो I love you too I love you अन्नाय होबाय आं नोंनो अन्नाय होबाय आं नोंनो गोरबोनि अन्नाय सानाखैमोन आं नोंखौ बेबादि होननानै सानाखैमोन आं नोङोदि आंजों गेलेगोन आंजों मोजां मोननायनि फाखनाव अन्नाय होबाय आं नोंनो सोलेरनि अन्नाय
अननाय होबाय आं नोंनो गोरबोनि अननाय माबोलादि नों आंनि गोरबोनि जाखो माबोलादि नों सिरि सिरि आंनि गोरबोखौ खावनानै लांखो माबोलादि नों आंनि गोरबोनि जाखो माबोलादि नों आंनि गोरबोखौ सिरि सिरि अननायनि देबोराव बजबखो अननाय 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 होबाय आं नोंनो अननाय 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 होबाय आं नोंनो गोरबोनि अननाय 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 होबाय आं नोंनो अननाय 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 होबाय आं नोंनो सोलेरनि अननाय ओंखारद' आंनि बेगजों ड्रेसिं लाबोफादो दे आं बेगखौ गालांसै बेवहाय दोन थग्रो थाब थाब फै दानो बाबाया रायगोन नोंहासो मालाय रायजानो मोनसै आंहालाय सोरजों रायजाबावनो थाथोंलै बेयावनो हिनजावफोरनि गस्लाखौलाय सोर खावलायबायसै जानो होननाय बुस्थुखौ जाहासै आंखौ जाबाथाय देग्लायनो थाब बिदिनोखा बियो ओंखारनो रोङा मानोथो एफा गोबाव जाय रेस्टुरेन्ट हाबनानै गोबाव जादों पाप्पा मानो इसे गोबाव जायासै होनदों आयं गैलासोमोन बियो आं केरेट गोरोंखायसो जोला जोलि होखारनो हादों बेनिखायनो आनला मानला बेरायनायखौ एसे खम खालामनांगौ आइ खतबार बुंबाय आङो नों बुंनायखायनो मानिया बियो जानाय लोंनायाव आंखौ लांफा होननानै बुंबाय आङो गारियावसो दोनलाङो आंखौ बेबायदि ना दागा पाप्पानो आं नोंजों थांनाय नङाबो र' दे थांजाय थांजाय जाजाबाय जाबायसै दिनैनिफ्राय सेंग्राजोंल' बेरायो आयं बियो बे फाग्लायाबाथाय बिसनाखौ एसेबो फोसाबथाराहाय आयौ फाग्लाया फट'खौ मोजां मोजां लानो रोंथारगौ आब' ओइ आब' ओरै फैनाय ओरै फैद' मानोबा नांगौमोन रुफालि नों आदा नारलानो साहा हैबायमोन ना र' हैनोसै फाग्लाया आंनि फट'खौ नायनानै मा गोबालाय खुदुमलाय खालामनो खादों थारमाने आंखौ मेजेरबाय बियो नांमारबाय बिदिबा सुनि ग्रहआ नांखोना मंगल ग्रहआ नांखोथाय र' बेखौ दिनैनिफ्राय आन्दाज खालामनानै लानांसिगोन आङो जायखिजाया दोआ मोनबानो जाबायलै आंनो आरो माथोबाव होनबालाय आंना बेंगालर थांनायनि प्रग्रामा जामारनायसो नंला माथो नै साया आयौ थु माबा आं मोनसे खोथा सोंसैलै मा खोथासै आं मिथिया मा हा आया जाम्बिया मा एसे जाम्बि बेलाय बेफोरबादिबा बोरै फिसाइ मोननांगौ बे मालायफ्रा बेबायदि चान्स मोनैखौसो गाबो मा एसे जाम्बिलै बियो
नै आफा साया आइ साहा लोंफैद' बाबु रिंखां नै साहा लोङै फैद' नै रिंखां फिसा मा खौरां आफा खौरांनि बाथ्राया बेनो फिसा जोंनि गोरा थासान्दियाव राहा नागिरनायखौसो जों लुबैदों नङा होमबा बिमा जों गोरा थानायावनो राहाखौ नागिरखानानै लायाब्ला देनां आरो लामा आन्दायगोन नोंनाथ' नंगौ आफा राहाया जेबो जाथाराबा आं एम ए खौनो लाफिननो सानदों आथिखालनि जुगाव साख्रि बाख्रि मोननांगौआ ओरैनोबा जोबोद गोब्राबथारसै नङा होमबा बिफा अ आदाया बिखौ पास खालामबाय बियाखौ पास खालामला बिहामजोनि इसेबो मावनाय जाहोथारला होमबा बेफोरखौ बाद हो दानि जुगाव बिहामजोआनो जा बिजामादैयानो जा रावबो नागिरनांलिया नङा होमबा बिमा हा नङाथाय आइ आरो आफामोना आदानि बाजैमोनब्ला आथिंसो मावनानै मोनजागोन सानाखिसै मा बुंनाय जादों बे मा बुंनाय जादों नोंखौ नै बिसिना बाथाय ला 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 टें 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 मोजां मोननो सानब्लाबो मोनजायाब्ला गोसो थोनो सानब्लाबो थोजायाब्ला बिदिब्ला माबोरै फिसाय मोनबावनो ला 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 नाल्ला आथिं आखाइ सुनानै दसे रेस्ट लायै थां जाबाय बाजै आंना रेडि जोबखा आं ओरैसो फुस्लिमगासिनो दङ नारला नै ओंखामा जाफैदों आंबोलाय र' हाब माथो रेडि जोबखालै माथो ओंख्रि सोबनों दालि ओंख्रि गोबाब कफि बर'नि ओंख्रिहाय हाब एथ' गोबाबबा जानो हागोन बे नै माथो आन्दाबो दंबायलै दाउदै जायोबा गोसथोलायनाया दुलुर दालार जायोनो सोर बुङासै सोर होनासो होनदों कत' मानसिफ्रानो गोसथोलायनाया मोनलायलाया होननानै बुंसोलायो दाबो मिथिमारा नों नै आं मोनसे खोथा सोंनो लुबैथारबायलै मा खोथाहाय आदा गोसथोयोबा गोसथोयै होनखादो लांदां लुंदांनो आरो थोआबा थोआ होन नोंनि ओंखाम खुरनाय दाउदै होनायखौ आं जाया गोसो थोयोहाय आदा माहाजोना खोनागोन माबार जादो दे बेखौनो एसे खस्थ' बुंबाय सोरखौबा गोसथोखायोमोन बे नहलाय बस बै बिबारा सोरनि बिलाइ रंगिना संगिना सिखिरि बिरनाय बायदि नुदोंथ' ओइ सिख्ला रथ'लाय हाय बिउटिफुल हाय दादागिरि खालामजायगा मोनाखै बाहाय बेसे समायना नोंनि महरा What nonsense! ओइ दादागिरि खालाम जायगा मोनाखै वेलकाम मिस्टार ओइ नोंसोर मानो बिदि आखल दिन्थिबाय थायो दासो समायसिनदोंथ' दासो गोसोआ सोरां मोनदोंना ओइ वाह सारा हमथानानै खोथाखौ बुं बाह दासो दाउथु जरा बायदि नुदोंना दिनैसो गबाय गाबोनलाय हाय डार्लिं बबाव थाङामोन आइ लोगोनाव थांदोंमोन पापा लामायाव गिनायखाय बे आदाखौ लाफादों फै सिङाव फैदो
आदा जिरायथ'दो आं साहा फुदुंनोसै दे जागोन दे खुलुमबाय आदै बबेनि नोंलाय सोर जाखो आं बिजिनि फानबारिनि आदै मा साहसै आंनि फिसाजों बिसिम फैखो अ आं गासिबो मिथिजोब्बाय आं बिदिखौ मोजां मोना इमिडियेट इउ गेट आउट आं मिथिजोब्बाय नोंनि आखलखौ नों आंनि फिसा जानानै गावनि गोसो बायदि सोलिनो सानदों नों आंखौ गोरोन्थिथ' सान पापा गोसोआव ला गथ' नङाब्ला हामबायसै दे आगै बाजै बाजै आं मा खालामबावनांगौ दे रिंखांखौ आं बावनो हानाय नङा बाजै आं मा खालामनांगौ आगै रिंखां नङाबा आं बे संसाराव थांनानै थानाय नङा बाजै बाजै जाबाय दे आगै जाबाय आदा नों मानो सिरि सिरि थाबाय थायो बिनानाव नों आंखौ माखौ सिरि नुदों ना आं मोसानांगौ ना मेथाइ खननांगौ नङा दे नों माबा मोनसे जाथारदों मा बुंदों आंनिब्ला बै लोगो मोननाय बाजैया नों बाद्रायबाय नै गया जादो नै माथो सुनिया गैयालाय हे आंनियाबो बावबोगारलायबाय नै जारौ जारौ बे सुनैया लाबोनाय आइ आफा आदाया दासान्दि मानो सिरि सिरि थाबाय थादों जोंहा फिसा रिंखाङा मानो सिरि सिरि थाबाय थादों हा बिगोमाखौ लेंहरनानै सोंनानै नायनायबानो जाबाय मानो सिरि थाबाय थादों नंगौना बिमा रिंखां फिसा रिंखां हा न'आव गैया नामा बे गथ'आलाय मा सिरि माने आयै मानो सिरि सिरि फिसा ना रांनि गोनां जादों फिसा नङा आफा आं जेबो जायाखै आरो रांनिबो गोनांथि नङा मानोथो सिरि सिरि फिसा नङा आयै आं जेबो जायाखैथ' मानो रुफालि आरो नों बेवहाय आदा नों आंखौ आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन ना आं नोंखौ माब्लाबानो गोरबोजों निमाहा होखांबाय रुफालि नाथाय मा नों आंखौ मोजां मोना ना नों आंखौ गावनि आंगोनि होननानै साना
बिदि बुंनो रुफालि मा नों पापानि थाखाय जोंनि थांखिखौ नंखाय होनना सानदों बिब्दिनो रुफालि आं नोंखौ अराय जिउनि लोगोरि होननानै सानो नंगौना औ रुफालि लासै लासै बारायलांबाय गोसो थोज्लायनाया सानफ्रोमबो नुज्लायनानै लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रोमबो लोगो हमनानै अनजालि जिउनि अनजालि अनजालि जिउनि अनजालि लासै लासै बारायलांबाय गोसो थोज्लायनाया सानफ्रोमबो रायज्लायनानै लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रोमबो लोगो हमनानै अनजालु जिउनि अनजालु अनजालु जिउनि अनजालु अनजालि I love माबोरै थांनानै थाबावगोन आं सना नोंखौ जिउआव मोनाबोला माबोरै थांनानै थाबावगोन आं सना नोंखौ जिउआव मोनाबोला थैनानै थांगोन गोमोरलांगोन सुसाइड जानानै सुसाइड जानानै माबोरै थांनानै थाबावगोन आंबो रजे नोंजों जुलि मोनाबोला माबोरै थांनानै थाबावगोन आंबो रजे नोंजों जुलि मोनाबोला थैनानै थांगोन गोमोरलांगोन फासि देवलिं लगायना फासि देवलिं लगायना अनजालु जिउनि अनजालु अनजालि I love you बेसेथो सहायना थाबावगोन आं सना नोंनि अननायखौ बोजबनानै बेसेथो सहायना थाबावगोन आं सना नोंनि अननायखौ बोजबनानै नोंखौ नङाब्ला संसारावनो रावखौबोथ' नांखाला रावखौबोथ' नांखाला बेसेदि सहायना थाबावगोन आंबो रजे जुलिनि रादाय नङाबोला बेसेदि सहायना थाबावगोन आंबो रजे जुलिनि रादाय नङाबोला नोंजों नङाब्ला
लासै लासै बारायलांबाय गोसो थोज्लायनाया सानफ्रोमबो नुज्लायनानै लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रोमबो लोगो हमनानै अनजालि जिउनि अनजालि अनजालि जिउनि अनजालि लासै लासै बारायलांबाय गोसो थोज्लायनाया सानफ्रोमबो रायज्लायनानै लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रोमबो लोगो हमनानै अनजालु जिउनि अनजालु अनजालु जिउनि अनजालु अनजालि I love you रथ' आं गासिबो मिथिबाय सानि आखलखौ नों दिनैनिफ्राय आंनि ड्राइभार नंला नोंनि बिदि लांलाय लाबोलायावनो आंनि फिसाया दिनै सुबिदा मोनदों नों आंखौ गोरोन्थिथ' सान पापा नों गोरोन्थि दा सान आफा फंबाय नालाय जोंनि सासे ड्राइभारसो बे जों जेराव थिनहरो बावनो थांनांगौ जायो नोंगौ पापा नोंखौ जों नोंनो बेटी आं बेफोरखौ जेबो बुजिया नों दानो दिनैनो ओंखारलांनांगौ जाबाय आयं आरो गाज्रि रावजों दारायसै जा जाबाय जाबाय आं नोंनो साबिखौ गथायबाय आदा आरो बाजै दिनैनिफ्राय बिदाय आरो आंखौ लामाफ्राव लोगो मोनबा दानायसै दिनैनिफ्राय दारायलायसैबो थादो आदाया अबाव थांनो आं लोगोनाव थांब्रबनो बिनानाव दाय आफामोन फैबा खिथा जागोन दे ओइ स्टप ओइ रिंखां फाग्ला जायाखैथ' मा जाख्रुब नारखो जेब्ला जों रावबो फाग्ला नाथ' नङा होमबा नंगौ बस ओइ बबेनि दादागिरि नोंलाय नोंसो हिनजावनि थाखाय फाग्ला मिथिबाय ओइ आसम गैया लामायाव हगार हे फै दानागार हो बिखौ होख्लाय उया या हाय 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 स्टप हे चाला बेखौ होथारनांगौ है चाला हिन्जाव गुन्दा स्टप या
बाहे खुग्रहै जाबाय थुदो साक्सेस डाक्टारबाबो बेनि हालोदा माबादि जाखो सप्ता खनसेनि उनावहायनो मोजाङै जागोनखौ आं आसा दङ सिन्था खालामनाङा आदा नों मोजाङै दंना औ बिनानाव आं मोजाङैनो दं मा जाखो बाबु नों रिंखांखौ सिनायो औ सिनायो आं रिंखांखौ नांगौमोनलै नों रिंखांनि मा जायो आं नांथारगौमोनलै नों रिंखांखौ नांगौब्ला बावै हस्पिटालाव दङ